बर' बेप्टिस्ट कन्वेन्शननि 117थि बोसोरारि जथुम्मायाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोम ख्रीष्ट फोथायारिनिसिम बर' आंजलि लाइमोन बिफाननि जानानै गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दायो जोंनि बर' आंजलि लाइमोन बिफाना नोंथांमोननि सेराव सुंद' फावथिना दिन्थिनो लादों। फावथिनानि गुबै ओंथियानो जाबाय जिसुनि थैजों नोजोर होनाय। Masih interest pra hati-hati lah. Maaf dah bukan juga. Sudah jumpa kan belai? Sudah dijalan juga. Masih lagi. Bukan. Bisa lah berizah kenal lah. Muzah ufuk dengan Fedi. Mati pun bomra bisa nukur kela. Bima bapa bene bisa lah tor bang sih. Asal bukan. Nah aku tak pernah kisah sebera. गथ'आथ' सासेल'सो इसोरनि अननायाव बुहुद सिन्था खालामनो गोनां दानिया गथ' खांनायाबो थेमालि नंला बे जुगाव औथ' एसे मोजाङै जोथोन लादो। सोरजानि गोसोलाय ओरैनो दा माथो मिथिलाय ओमफ्राय ना नंगौ जाबायदि बाइक गोसोखौ होदों गावबो थैयो मालायखौबो लांफादों गोसोआव बापरे बाप masih gini balu. गारि सालायाबो आरो ओंखामा गोख्रैखौ सम गैला गुवाहाटि थांनांगौ। मा होनदों नोंबायदि मानसिखौ आंखौ खुना होनो दरखार गैया। बदर गैया हिनजाव। साला बोराय बांगाल बिसिनि फिसा थासेयावबो मुलुगनि रंखौसो गेलेबाय थानो लाजिया नोङो। जाबाय आयै जाबाय नांला जाबाय। नों बायदि असे सिजौखौ हाबा लानायानो बिराद गिदिर गोरोन्थि आंहा। फिसाजोआनो देलायलांबाय दासिमबो गियान गैया नोंहा। लायथां सोरखौ लायो? आयै नोंसोर बिब्दि नांलायबाय थाब्ला आं मारै फरायनो आरो न'खरा मारै गोजोन जानो? बिमा देग्लायनि बोसोराव जोंहा दसंबाखौ हरजोबनो हाबायना? हादों बिफा इसोरनि अननायजों गासैखौबो हरजोबनो हाबाय। दे बिमा मोजां जादों। बेबायदिसो इसोरनि रायजोखौ फेहेरनो हागोन। नंगौ। दिदोम ओइ दिदोम फिसा मा आयै? ओरै फैलाय। थांगासिनो आयै। दे जिरायलाय। बाबा फरायनायफोरा माबायदि जादों? दासिमथ' मोजाङैनो दोङो बाबा। दे थिगानो बेबायदिनो मोजां गोसो होना फरायदे। जागोन दे। नै बिसा नों जे आइजों लोगो जाबाय थायो। औ जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बिनि आखल आखुजों गोरोबना थायालासे बेखौ मोजांनि लामाथिं लाबोनोसो नाजानांगोन बिसा। बुंनायाथ' आं बुंबाय थायो नाथाय आइकेयासो मानिनोनो नागिरथारा। आरो नै जोंहा दिनै न'खराव न'खरखिया जफैगोन। नों जेरावबो थांनाङा दे न'आवनो थाबाय था। दे फिसा नोंबो थाफादे इसोरनि बाथ्राखौ मोजाङै सोलोंना ला। औ जागोन बाबा। नै पालक परिसारकफ्राबो सफैबायानो। मोजाङैनो दंना न'खराव? दङ इसोरनि अननायजों जोंनि न'खरा मोजाङैनो दङ। फै जिरायफै। जागोन दे जागोन। दे जिराय दे। दैफोर लोंगौमोन नामा? नांलासै दे।
गिबि सिन्थारावनो जोंनि बासायगिरि इसोरखौ हामबाय होनदों। नैथियाव नोंथांमोननि न'खरखौ हामबाय होनदों जोंनो बेबायदि मोजां सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय। जों बिदिब्ला मोनसे बाइबेल सिरि फरायनायनि गेजेरजों दिनैनि न'खर गिर्जाखौ जागायजेननोसै। आं बाइबेल सिरि लानानै फैदों इब्रायारि 12:2 सिरिखौ। बेयाव बुंदों दे जोङो जिसुनिथिङै नोजोर होबाय थानि। बाइबेल सिरियाव बुंनाय बादि दिनै जोंनि फोथायारिफोरा इसोरनि बेरेखा सोलिनानै गुबुन लामाजों दावबायनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जों दिनै बानाय दिदोम आरो बिमा बिफाखौ हांख्रायोदि दा जेरै इसोरनि फोथायारि न'खर जानानै दङ बेबादिनो अराय सम इसोरजों नांथाबना थानो आं खावलायो। जोबनायाव नोंथांमोननि न'खरा जों इसोरजों नांथाबनानै थाबाय थानो हायो बेनि थाखाय लोगोसे गसंनानै आर'ज खालामनायनि गेजेरजों दिनैनि आर'ज गिर्जाखौ जोङो फोजोबनि। आमेन। दे हामबायसै जोंनि न'खराव आर'ज खालामफैनायनि थाखाय। जोबोर साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। गोजोननाय थाबाय इसोरा आशीर्बाद खालामथोंसै। लोगोसे गिर्जा आरो आर'जफोराव सानफ्रोमबो नांथाबनानै थादो आरो बानाय दिदोमखौबो जोथोनै लाखिदो। जागोन दे खुंगिरि। हिन्जाव आरो मा नांलाय नोंहालाय? मा ओंख्रि संनाय जाखो? संख्रियानो नांदों ना फानलुआनो नांदों? संख्रि बानलु माथो जों जानायालाय थिगानो दंमोन। सानै गथ'नि बिमा जालायलायनानै दाबो रोङा गावखौबा गानै जोमै लिपस्टिक आरो लाना देलायना थानो रोंगौ। नांलायसैला मा बाथ्रा बुंबाय थायो नोङो? संनाय खुरनायाव एसेबो गियान नोंहा साला मुर्ख हिन्जाव। बेबादिनो न'खरखौ नोङो सानफ्रोमबो असान्ति खालामफैबाय थायो। हेलौ मामोन एके? मा खालामबाय थादोंब्रा? न'आवनो दोङो नै दासो न'खर गिर्जा जोबदों। गाबोन फुङावनो ओंखारनांगोन दे आंजों। मानो बहा थांनो? बै नलबारियाव पिकनिक स्पट गोदान खुलिदोंना जाबायदि जिउखा तामाम इन्टारेस्ट नांखायो। आइके आं थांनो हाया मानोना मामा बाबाया आंखौ बेफोरबायदि जायगायाव थांनो होआ। होद जाम्बा लाइफआव इन्जय लानो रोंनांगौथ'। रलाय नायनोसै। बादायलायनायाव सेथि जायगाखौ आवग्रिनो हाबाय जोंनि मिस्टार नितु सिंह दैमारि। बयबो गोबारै आगान गथायनानै होगोन रायजोफोर। नोंथाङा फार्स्ट प्राइजखौ मोननो हानानै गोसोआव बोरै मोनखो? आं जोबोद गोजोननाय मोन्दों बे सेथि बान्थाखौ मोननानै। लोगोसे इसोरखौ जोबोद हामबाय होनदों मानोना बे इसोरनि अननायावसो आंबो गावनि देहा सोलेरखौ अरायबो गोख्रोङै लाखिनो हादों। नोंथाङा बुंनो हागोन ना मा जानानै मा लोंनानै देहाखौ गोख्रोङै लाखिनो हायो? एक्सुवेलि आङो जानाय होनोब्ला फुङाव फिसा मोनसे ब्रेकफास्ट खालामो, बेनिफ्राय सानजौफुआव मुथासे ओंखामजों गोथां मैगंफोरखौ जायो, बेनि उनाव बेलासे फारसेथिं फिथाइ सामथाइ जानानै थायो। सार नोंथाङा नेक्स्ट जेनेरेसनखौ आरो जोंनि रायजो राजाफोरखौ देहा सोलेरनि सायाव माबाफोर होनो हागोन ना? जोंनि हालामनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो बुंगोन दि जोंनि देहा सोलेरा इसोरजों दाजानाय, बेनिखायनो जों बयबो बे देहा सोलेरखौ जोथोनै लाखिनांगौ आरो सानफ्रोमबो साखोन सिखोनै थानांगौ। नंगौ, जोंनि मानसिफोरा दासिमबो जानाय लोंनायनि सायाव सांग्रां नङा, जायनि थाखाय केन्सार, ब्लाड प्रेसार, सुगार, फेटि लिभार, इउरिक एसिड बायदि रोखोमनि गिलु बालु बेरामफोरजों गाग्लोबजायो। बेयावखायनो आं हांख्रायोदि दिनाव आधा घन्टाब्लाबो खनसे एक्सारसाइज खालामोब्ला बेफोर बेरामफोरनिफ्राय एसेब्लाबो बारग'नो हागोन। गोजोन्थों। जाम्बा मा बुंना बुंदोंलै बियो? जोङो आदिम जुगनिफ्रायनो अमा बेदर जानानै थांनानै दङ आरो बेहाय मा मैगं थाइगंनि बाथ्राल'ब्रा। नङा एके नों गोरोन्थि मोनदों। बिथाङा जोंनो मोजां खोथाखौसो बुंदों। नाङा जोंनो बिसोरनि बायदि बडि। आइके जोंनि जानाय लोंनायनि दारैनो जोंनि समाजाव गोबां बेमारा साग्लोबदों।
जायनि थाखाय जोंखौ बिथाङा सांग्रां जाना थानोसो खावलायदों थ' बन्दु लाब गैया बेफोराव दिदोम सिखार दिदोम नों मानो बिदि बुंखो दिदोम नाथाय गोसोआव सोलायदों आरो इसोरनि जोंबो दिदोम नों जेबो जानाय नङा दिदोम हेल' नोंथाङा आइकेनि बिफा नामा? सोर जाखो जोबोद गाज्रि जाथाय जाना थांबायना? मा होनदों मा जाखो माने दा बावैसो सानै सेंग्राया पिकनिक स्पटनिफ्राय फैफिननायाव गारिजों मोगा मोगि जाना सौग्रावलायो जायनि थाखाय दिदोम मुंनि सेंग्राया जायगायावनो रुंसारि जायो आरो आइके होननाया गोबारै जखम जाना दं आयै बिसा नों मानो बिदि खालामखो बिसा आइके मा जाबावगोन जोंनि बिसायासो गाज्रिमोन नाथाय गुबुननि मोजां गथ'खौसो फोथैहैबाय गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों बिसा आइके नों बहा थांनानै बिदि जानो मोनखो आइ आफा आंखौ निमाहा होदो जाबाय बिसा जाबाय दिदोमा जाबाय आंनि बिसा थाखायनो जाबाय दिनै जिउ खोमानांबाय आं आरो माब्लाबाबो जिउआव बेबायदि खालामनाय नंलिया बिसा नोंनि बे गोसोखौ सोलायनो नाजादो जागोन आयै बिफा जोंनि न'खरा बेबायदि गाज्रि अबस्थायाव थाबाय थायोब्ला जानाय नङा जों गासैबो गोसोखौ सोलायनांसिगोन जों दिदोमनि न'खराव जोंनि गासैबो गोरोन्थिफोरखौ निमाहा बिहैनो
दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय नङाना जोंनि गामिनि दिदोम फंबाया बाइक एक्सिडेन्टआव रुंसारि जालांबाय बेयावखायनो गोदान बोसोरनि बे मोसानायखौ होनांसिगोन बिदिब्ला बिथांमोननि नखरसिम बयबो थांनि बिमा मा जाबावगोन सासेल' गथ'मोन जोंहा बेबो जोंखौ नागारनानैसो थांबाय दिदोम फिसा नों जोंखौ मानो नागारलांखो दिदोम फिसा बिमा फंबाय जोंनि बिसोरनि थाखायनो बोरैबासो जाथाय जाबाय आदा जोंथ' मा बुंबावनो निमाहाखौथ' इसोरासो होदों आरो जोङो जोंनि गथ'खौ नागिरब्लाबो मोननाय नंलिया नाथाय जों थांनानै थानाय सुबुंफ्रा गुबुंले जिउ खुंनायनिफ्राय गिदिंफिननानै इसोरनि गोथां लामाजों आगान सुरनो थाखाय नोंथांमोनखौ आं खावलायनोसो सानो रुंसारि जालांनाय दिदोमनि बिमा आरो बिफा जि जानांगौ जालांबाय बिसोरनि नखरखौबो नोंसोरो निमाहा होदो आरो लोगोसे आइकेनि बिमा बिफा नोंथांमोना जाबायदि आखल आखुजों संसार जादोंमोन दिनै नोंथांमोना बेफोर जाथायनि गेजेरजों गावनि गोरोन्थिफोरखौ हमदांनो हाबाय आरो लोगोसे इसोरनियाव बिथांमोननि नखरा निमाहा बिबाय आं दा फोथायो इसोरा निस्सय बिथांमोननि बिमा बिफा लोगोसे बिसाखौ निमाहा होगोन दे जों बिदिब्ला गोथै सहखौ लांदिनि